खुलुमबाय लोगोफोर, आंनि भिडिअआवहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरदों। आसा खालामबाय नोंथांमोनहा माने गासैबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय माने आङो माने भिडिअ खालामनो होननानै माबादोंमोन आरोखि। ओमफ्राय मा होनो मोनाद्रायबाय, जायाखिसै भिडिअ खालामनाया। ओमफ्राय माने नै बिबारजोंसो साया सिजानोसै आं लोगोफोर, भिडिअबो खालामनो मोनला नालाय, माने बे बिबारजों साया सिजानोसै दसे। माने लोगोफोर, माने नैबे बिबारखौ नुयोब्ला बिराद गोजोनो आरोखि आं। आइ गाबाय, थैबाय थैबाय। माने बिराद सान्थि मोनो आरोखि, माने बिबार नायोब्ला। माने लोगोफोर, बेबायदिनो नोंथांमोनहा माने सापर्ट खालामलांबाय था। ओमफ्राय दों माने नोंथांमोनहाबो माने आंखौहाय माने गावनि असे न'खरनि बा गाव बिब'फोरबायदि साननानै माने आंखौ सापर्ट होनायनि थाखाय माने नोंथांमोननो आंनि बिराद गोजोननाय आरो अननायखौ नोंथांमोननो जासिहरदों आरोखि। एसे मोजां मोनदों, गोसोखौ गोजोननाय मोनदों। माने बेबायदि गावजों गाव सापर्ट होलाय लायोब्ला माने एसेब्लाबो जोङो जौगालांनो हागोन। बर' हिसाबै माने हेफाजाब होलायनो नांगौ, माने बयजोंबो जों मदद होज्लायनो नांगौ आरोखि। सापर्ट होनाया जोंनियाव थानांगौ। माने आंबो सापर्ट खालामगोन, ओमफ्राय नोंथांमोनहाबो माने आंनियाव कमेन्टस खालामहरनो हागोन, खिन्थाहरनो हागोन आरोखि ना। आंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन, बेबायदिनो अनलांबाय थागोन आरोखि। नोंथांमोनहाबो आंखौ अनलांबाय थादो। ओमफ्राय दिनैनि माने भिडिअखौ जायफ्रा नायदों बा आंनि चेनेलाव फैदों माने गोदानै, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय, ओमफ्राय लाइक खालामबानो जाबाय, कमेन्ट खालामबानो जाबाय, माने बिराद गोजोनगोन आरोखि। माने आंनि नोजोरा माने बिबाराव थांग्रोयो आरोखि, माने थाबनो माने न'आव थाब्लाबो, ओमफ्राय बिदिनो सोरनावबा थांब्लाबो, ओमफ्राय लामा सामाजों थांब्लाबो माने मानसिफोरनि बिबारखौसो माने थाब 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 नायसनथारो आरोखि। माने बिराद मोजां मोनो नालाय आङो लोगोफोर माने बिबारखौ। ओमफ्राय माने मोजांबो, माने बिबारा माने मानसिनि गोसोखौ ओरैबायदि रंजाहोनो हायो, ओमफ्राय गोजोन होनो हायोना। सोरनिबा न'आव जुदि बिबार बारनाय मोजां जुदि नुयोब्ला माने गोसोखौ मोजां मोनो ना। ओमफ्राय नै बे बिबारा माने जोबनोसै आरोखि, बारनानै बारै बारै जोबनोसै। ओंखायनो माने भिडिअ खालामनानै दोनखानोसै आं साननानै माने खालामबाय आरोखि। माने आङो बे बिबारखौ माने बिराद मोजां मोनो, सावथालफोरनिफ्राय लाबोनानै गायनाय। ओमफ्राय नै गलाब गुफुर, माने बेखौ बिराद मोजां मोनो आङो। माने जाबथु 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 बारो आरोखि ना। नै थफिनाया माने बिराद साइजखा आरोखि, बुंनाङा बेनि साइजखौ। ओमफ्राय बिलाइया माने बिबारा आरोखि जिरि जिरि बेना। ओमफ्राय बेयो बानलु नायदाव माने गोमोन गोमोन जाना दंजोबो नै जोंना, माने बरिया बरिया मोनदोंनो बानलु नायदावा। माने बे फांसेल' आरोखि बेवहाय बे बानलु नायदावा। ओमफ्राय माने जोंना हौवाया माने बे बानलु गोमोनखौ माने खानो थिनदों आरोखि आंखौहाय। ओमफ्राय खानानै माने बे बानलुखौ माने जावैनो नागिरदों आरोखि। ओमफ्राय आंहा खाबाय नै जावैनो फोराननोसै। बरिया बरिया मोनदों, बरिया बरिया। गोमोन गोमोनथारखौल' खागोन, गोमोनथारखौल'। बरिया बरिया गानो जानो आयौ मा अयथासार गोसा आलौखायो लोगोफोर। माने बानलु नायदावनि आखला बिराद गाज्रि जा आलौ। ओमफ्राय बानलुखौ बिराद गायनो नागिरदों आरोखि, ओमफ्राय बानलुखौनो जानो हाया जोंहा। माने ओंख्रियाव माने थाइसे थाइनै आरोखि ना, बिदि होनानै जायो आरोखि, बुरजा जाया। माने जायाखै आरोखि, दा जावैनो फोमोननो होननानै माने खानाय जायाखै नालाय, दस्रा बिफांनिखौ खादों आरोखि, ओमफ्राय बेनिखौ खायाखै। बानलु गोमोन बरिया बरिया बानलु नायदाव जानांगौबा माने थैखागोन आरोखि। आंथ' थिननाय बायदि खाबाय नै, ओमफ्राय फोराननानै, ओमफ्राय मा मा खालामो, ओमफ्राय माला जावैयो मिथिला आरोखि। माने नायथारनोसै आङो बिनि बानलु नायदाव बागान खालामनाया माबायदि जायो माने।